गिबियावनो आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम आङो खुलुमहरबाय। आंनि नामा रिजा गयारी। दिनै फैलाव आदाया फंनैसो गावनि मेथाइनि बिखय जि बे मेथाइयाव मा फोरमायनो नागिरदों बेखौ एसे बुंथिनो नागिरदों आं। दिनै बे मेथाइया जोंनि आइजो माहारिनि गेजेराव ओरैबायदि मिनिंफुल मोनसे मेथाइ बानायदों। दिनै हिन्जावफ्रा हौवा थासेयावबो आरो सेंग्रा सिख्लाफ्राबो अनेक देरस्लाबनो हायै आवगायलांस्लाबनो हायै फरायस्लाबनो हायै ओरैबायदि मोजां मोनखानाय थायो। बिनिखायनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायाव किसुमान खामानियाव बहुद बादा फैयो आरो हिन्जावफ्राबो हौवा थाखानानै बेलेग हौवाफोरजों लाइन मारिनाय अनेक नुनो थाङो। जाहाथे बे मेथाइयाव जाहाथे ओरैबायदि फोरमायदों जाहाथे बेफोरबायदि जायाथों, जाहाथे जोङो मोजाङै आवगायलांनो हाथों होननानैसो बे मेथाइखौ आदा फैलावआ रिलिज खालामदों। खुलुमबाय दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम। आंबो एसे कालसारखौ मोजां मोनोखाय नै जोंहा आदा फैलावआ मोनसे ट्राइल लेंगुवेजनि मोनसे ड्रामा थालायनाय ड्रामा बेस मोनसे सं बानायदों। ट्राइल लेंगुवेज होनना बुङो। मोनथाम रावजों मोनथाम लेंगुवेजजों बिथाङा बानायदों, हिन्दी, नेपालि आरो बर'। दा बे सङाव बिथाङा जोंनि हारिनि गेजेराव गाज्रि थासारि मोजां थासारि गासैखौबो लानानै देखायनो सानदों बिथाङा। आरो बेखौ नायोब्ला नोंथांमोना जोंनि समाजाव मा सोलिबाय थादों आरो माबादि जानाया मोजां बेखौ एसेब्लाबो मोननो हागोन। आरो बेखौ मिउजिक होदों हेमन्त कुमार बर' आरो रोजाबदों जोंहा स्वयं फैलाव आदा आरो सुरिखा, बे सानैजों रोजाबनाय आरो बिराद मोजां जादों। नोंथांमोना गाबोननिफ्राय नुनो मोनगोन। गोजोन्थों। बे मेथाइखौ गाबोन आदा फैलावआ गावनि इउटुब चेनेलाव हगारगोन। बयखौबो खोनासंनो नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। নমস্কাৰ, মই সুৰেখা ছেত্ৰী। আপোনালোক সকলোকে এটি ভাল খবৰ জনাবৰ বাবে মই আজি এই ভিডিঅ'টো প্ৰস্তুত কৰিছোঁ। এটি খুব ধুনীয়া গীত আহি আছে, চিখলা মজাং গিলা। গীতটিত কণ্ঠনি কৰাইছে ফেইলাও দা আৰু মই নিজেই। মিউজিক কৰিছে হেমন্ত বৰই। আশা কৰিছোঁ আপোনালোক সকলোৱে গীতটি আদৰি ল'ব। অতি শীঘ্ৰে এই গীতটিৰ লিৰিকেল ভিডিঅ' আহি আছে। সকলোৱে ভাল পাব বুলি আশা কৰিছোঁ। সমগ্ৰ টীমক মোৰ ফালৰ পৰা বেষ্ট উইচেছ থাকিল। বহুত বহুত ধন্যবাদ।